1992 मायथाइयाव 1993 सनाव नैबे सेप्टेम्बर अक्ट'बर दानाव सानैसो फरायसाफोरा मिटिं लिंबाय जोंखौ थाराइबारि LP स्कुलाव जादों मिटिं लिंना बुंबाय जे 1993 सननि फेब्रुवारि दानाव माने कन्भेन्सन मोनसे जागोन बाथौ धोरोमनि आसामनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय मानसिफोर फैगोन प्राय 10,000 मानसि फैगोन होनना बुङो जोङो 10,000 मानसि फैगोन होनना बुंनायाव गिनायबो मोनबाय 10,000 मानसिखौ जोङो बबेयाव लाखिगोन मा गोदै जाहोगोन बेफोरखौ लानानै जों सिन्ता खालामबाय जा हक बिथांमोना बुंनाय बायदिनो जोङो बे समावनो आंखौ आफादगिरि लानानै हो आरो पद्म बर' बिथाङा बक्सिधरा स्कुलनि हेडमास्टारमोन पद्म बर' बिथांखौ सेक्रेटारि लानानै हो मोनसे बानजाय आफाद दाबाय आरो बेबायदिनो खामानिफोरा सोलिलांदों जोंनि बे ओनसोलनि रायजो राजामोना 1992 सननि डिसेम्बर दाननिफ्रायनो बे जानुवारि फेब्रुवारिसिम जोबोद खस्थ' खालामनानै दुखु दाहा खालामनाय बेयाव नैबे फोथारावनो मोनसे सायनासालि लुदोंमोन गेदेर सायनासालि लुदोंमोन जाहाथे जोङो 10,000 मानसिखौ बेयाव फज'नो हागोन बे रोखोमै साननानै लुदों बेयाव सायनासालि लुनाय जादों आरो बेबायदिनो 1993 सननि 12-13 फेब्रुवारियाव बे मिटिङा जादोंमोन गिबि सुबुं थुबुरसा माने फार्स्ट कन्भेन्सन बेयाव माबायाव जादोंमोन दा बे समावनो सानैसो लोगोफोरा बुंबाय आदा मोनसे खोथा जाबाय बोले मा जोङो एसे समनि थाखायबाबो बेयाव मिटिं खेबसे लिंनो आङो गिनाय मोनबाय मानो जे आलासिमोनखौ थाहोनाय जाहोनायाव माबाफोर गोरोन्थि जाबाय नामा माबाफोर उसुबिदा मोनदों नामा बिथांमोना आङो बेखौ साननानै आं माबाबाय जे बिथांमोनखौ मा गिदिर मा खालामनो जोंथ' दा उपाय गैया थेवबो बिथांमोना नैबे समायाव माने 12-13 तारिखै बेलासे समाव आंखौ लिंनानै स्कुलनि खथा मोनसेयाव मिटिंखौ खालामबाय आरो खालामना बुंबाय जोङो रङिया जिल्ला बाथौ गौथुम बे समाव रङिया जिल्ला दङ रङिया जिल्ला बाथौ गौथुम दानो बायदों नोंथांखौ आफादगिरि मासेयाव फज'गोन आरो हरिचन्द्र बर' बिथां गरेस्वरनि नेहाथारियाव फज'गोन बे हिसाबै माने बाथौ गौथुमखौ रङिया जिल्ला बाथौ गौथुमखौ दानाय जादों बे समाव आंहा बाथौ धोरोमनि सोमोन्दै जेबो गियानानो गैयामोन बे समाव बाथौ धोरोमनि सोमोन्दै जेबो गियानानो गैयामोन नलेजआनो गैयामोन आरो आङो स्कुलनि मोनसे गेदेर बिबानाव दङमोन प्रिन्सिपाल जानानै आं सानबाय जे बेयाव माबायदि जायगोन हागोन ना हाया बेफोरबायदि सानबाय थेवबो बिथांमोना हांख्रायनाय नालाय आङो आफादगिरिनि मासिखौ आजावना लाबाय बिनि सिगाङावनो आङो रङिया जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि जानानैहाय प्राय 6-7 बोसोरसो थाहैबाय बेखौ माने आङो हाजिरा मोननानै सानबाय जे मोजाङानो जाबाय आङो बिदि खारथिंनांला तालि तबला बोनानै बिदि मिथिं खारथिंनांला ओरैबायदि सानो जा हक 1994 सनाव गलाघाट धुपगुरियाव माने मोनसे कनफारेन्स जादों जोंखौबो लिंबाय जोङो रङिया जिल्ला बाथौ गौथुमनि जानानैहाय माखासे लोगोफोरा गारिबो रिजार्भ खालामबाय गारि रिजार्भ खालामनानै थांबाय दा बेयावबो मिटिं जाहैबाय मिटिं जाना आङो बाथौ धोरोमनि सोमोन्दै जेबो मिथिया नालाय आङो बयनिख्रुइ उनाव जना दङ जना थाबा बिथांमोना बे समाव रुपनाथ बसुमतारी बिथाङा आफादगिरि
पानेश्वर बसुमतारी बिथाङा सेक्रेटारि कान्तेश्वर बरगयारी बिथाङा चिफ अर्गेनाइजिं सेक्रेटारि ओरैबायदि माखासेफोरा आगोल लिंना लाना फैबाय ओइ उननिफ्राय नोंथाङा माने बेयावनो हाबसोना थाथो फैबाय सिगाङाव बायना आगो माने सानबाय जे जागोन दे आं बेयाव जमा जागोन बे उनाव जनानै खालामो होनना थेवबो बिथांमोना लिंना लाना फैबाय लिंनानै बे गोदै मोनसे दुलाराय बाथौ गौथुमखौ दाबाय दानानै हो आफादगिरिया जाबाय रुपनाथ बसुमतारी आदा बेंटलनि बिथाङा दाबो दङ आं बिथांजों सम सम फन खालामनानै रायज्लायबाय थायो पानेश्वर बसुमतारी बिथाङा गैला सिगांनिफ्रायबो आङो बिथांजों सिनाय मोननायमोन जोङो आंनि खुबेता बारा बोसोरबो नङामोन नाथाय दुखुनि बाथ्रा बिथाङा बेराम मोनसेयाव गोग्लैनानै रुंसारि जालांदों आं जोबोद दुखु मोनदों बिथांखौ खोमाना लानायाव जा हक बिदिनो आंखौ गलाघाट धुपगुरियाव माने भाइस प्रेसिडेन्टजोंहाय आफादगिरिसो फाथिहैबाय आं सानदोंमोन जे आङो बेनिफ्राय बारग'नाबा मोजां मोनगोन नाथाय बिथांमोना आंखौ दायित्वसो होबाय बेनिफ्राय 1996 सनाव उदालगुरि नोलोबारियाव उदालगुरि जिल्लानि नोलोबारियाव मोनसे कनफारेन्स जाबाय जों बेयाव थांदोंमोन थालिर थफ्ला लानानै थांदोंमोन गोजान लामा बेनिफ्राय 1997 सनाव सिमेन्ट सापरियाव कनफारेन्स जाबाय बेयावबो थांदों 2010 सनावबो मोनसे कनफारेन्स जादोंमोन सिमेन्ट सापरियाव बेयावबो आं थांदोंमोन बेबायदिनो जोङो बाथौ गौथुमजों आङो बाथौ गौथुमजों लोब्बा थानानै जायगा जायगा गामिफोराव बेबायदिनो सेमिनार फज'नानै सावराय जालायनानै बे धोरोमखौ फोसावनो थाखाय बाथौ धोरोमखौ फोसावनो थाखाय जोङो नाजादोंमोन नाथाय आङो 2017 सनाव गुवाहाटी जिथुबा आमिनगाव बेयाव रुपालि फोरबो जाहैबाय बे समाव आङो बाथौ गौथुमनि आफादगिरि जाना दङमोन बेयाव 2017 सनाव आङो नाबानानै बे आफादगिरि जानानै रुपालि फोरबोखौ फाथिना फैबाय गुवाहाटीनि गोबां मानसिफ्रानो बे रुपालि फोरबोखौ फाथिनायाव खुंहोनायाव गोबां माने बिबान लादों खस्थ' खालामदों आं बिथांमोनखौ दाबो बावगारनो हानाय नङा बिसेस करि बिनय बसुमतारी आरो नैबे माबाया दा बिश्वजित दैमारि बिथांमोना बहुत खस्थ' खालामनानै आमिनगावआव बे रुपालि बाथौ गौथुमनि रुपालि फोरबोखौ माने फोजौनाय जादों दा आं 1918 सनाव माने जानुवारि दानाव साइकेलनिफ्राय गोग्लैनानै आथिङा बायनाय अपारेशन जाहैबाय बहुत दिन थानो गोनां जाहैबाय आङो बे समनिफ्रायनो माने बे बाथौ गौथुमाव बेबायदि थाबायनो हायाखै खामानि मावनोबो हायाखै थेवबो सम सम आङो फन खालामनानै लोगोफोरखौ खबर लायो मा गोदै मा बेसांसे आवगायखो बेबायदि आङो नाबा लायो आङो जि समाव माने बाथौ गौथुमाव लोब्बा जाना दङमोन बे समाव जोंनि गोजानाव लोगो मोना माने धेमाजिनि मथुर बर' बे रुपहिनि माने बजालि जिल्ला दा बिनि उत्तम चन्द्र खेरकेटारि बरपेटा रडनि सम्पाबती खेरकेटारि रुपनाथ बसुमतारी आदा पानेश्वर बसुमतारी कान्तेश्वर बरगयारी ओरैबायदि गोबां मानसियानो बे समाव बाथौ गौथुम दुलाराय बाथौ गौथुमनि बिबानखौ लाना दङ बिथांमोना आङो बे समाव सानदोंमोन जे बेयाव बर'फोरा सिजौ दंफां गायो गायनानै बिनि सोरगिदिं माने 18 जरा खुन्थिया थुनानै खामि हेबो आङो सानदों बेखौ
हयथ' ओरैनो मोजां नुनो थाखाय बेफोरखौ हेबो आरो पत्र जरा बे खुन्थि थुनानै बा खामि जरा खामि होनानै हेबो आरो दाउथु बिखाय हेबो बेफोरखौ ओरैनो सानदों माने नाथाय जोंनि बाथौ दुलाराय बाथौ गौथुमा रिसार्च खालामै सम दानै बेफोरनि ओंथिफोरा मा पत्र जरा खुन्थिया थुनायनि ओंथिया मा बा जरा खामि होनानै हेबनायनि ओंथिया मा आरो दाउथु बिखा हेबनायनि ओंथिया मा बेफोरखौ बिथांमोना रिसार्च खालामै सम दानै बेफोरखौ बिथांमोना रायजो राजामोननो माने खिन्थाना होदों बा दिन्थिना होदों जोंनि बाथौ गौथुमा बाथौ धोरोमखौ फोसावना गोसार होनायाव जोबोद खामानि मावदों आरो बे गौथुमखौ मोजाङै सालायनो खार'नै जोंनि बाथौ गौथुमा दुलाराय बाथौ गौथुमा मोननै माने दालाय आफाद आरो मोनसेया आइजो आफाद दा बे बाथौ धोरोमखौ मोजाङै फोसावनो थाखाय गुवार जायगाफोरा फोसावनो थाखाय बे मोननै दालाय आफादखौ दाना लादों आरो बिथांमोना आं मिथिनायाव जोंनि लाइमोन आफादा जोंनि आइजो आफादमोना मोजां खामानि मावगासिनो दङ आं बेखौ मिथिनानै जोबोद गोजोननाय मोनदों आं दा बे गेदेर माबाफोर लिंबाव बे गेदेर आं दा मिटिंफोराव बे थांनो माने गोब्राब मोननाय जाबाय बे लावथि लानानै आं थाबायनो नांदों आरो दुखु मोनो बेनिखायनो बे गेदेरनिफ्राय थेवबो माब्लाफोर जुदि सोरबाफोर खोब जुदि गोरायै जेरै लिङोब्ला आं थांनानै नुजाहैयो आरो बेनिफ्राय आं फंनैसो बाथ्रा बुंनानै फैयो जा आं गोबाव बाथ्रा बुंलिया दिनै लाइमोन आफादा आंखौ लिंनानै जे बरायबाय आं आंनि गावखौनो आसरित मोनदों आंखौ मानि थाखाय बरायदों आं मा खामानि मावदों बाथौ धोरोमनि सोमोन्दै आं बेखौनो साननानै आसरित मोनो थेवबो बिथांमोना आंखौ जे बेयाव बरायबाय सन्मान होबाय बेनि थाखाय आं बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर होदों आफा इसोर बोराइ बाथौआ बिथांमोनखौ मोजाङै मोजां लाखिदो बोर साबस्रि हरदो बेखौनो आसा खालामनानै हो आं जा फंनैसो बुंनो होनना सानदोंमोन बेखौ बुंनानै हो आंनि बुंनायखौ बेयावनो फोजोबबाय बयखौबो खुलुमबाय जय आफा बोराइ